Hello guys, welcome back to my YouTube channel. So नोंथांमोना मारै दङ? आसा खालाम बयबो मोजाङैनो दङ. So दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय. So guys, दिनै भिडिअ मानि सायाव जागोनब्ला दिनै नोंथांमोना thumbnail आरो टाइटेलखौ नायनानै एसेबां मिथिखाबाय जानांगौ. So guys, माने आं दिनै न'नि बारियाव माने जेवरा हैनो नागिरदों आरोना, बेरा होनो नागिरदों. मानो होनबा दा सिजन जाबाय, बोरमा मोसौनि दिगदार जाबायना, बेनिखायनो माने जेवरा हैनो नागिरदों आरोना, जाहाथे मोसौफोरा हाबनानै गयफोरखौ नस्थ' खालामा, बेनि थाखाय हैगोन. स' नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होननानै लाबाय. स' नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम. नै एकदम रेडि खालामखाबाय, नै बुस्थुफोर लाखाबाय, नै नायनो हागोन. स' गाइस, नायलांबाय थादो नोंथांमोना. थ' जों भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै. लेट्स गो. नायलांबाय थादो. So guys, माने आं दिनै माइकखौबो लागायनो बावबाय आरोना, माइकआ बावबोबाय माने, ओमफ्राय दा मारै फैदों साउन्ड क्वालिटिखौथ' मिथिला, नयस एसे फैनो हागौ, नायनोसै मा जायो. नै बिदि थांगा जों साफ्रि राइडार सानै, एकदम नायदो नाम्बार प्लेटखौ खुलिनानै बोरै खालामना लादों. एकदम नै सापरि, एकदम नै बिथांमोना नायदो, एकदम सालाय awesome. guys, nailangin ta. एकदम ready आना. So guys, दा जों नैबेजों थांसै. मानो होनबा जोंना बारिया एसे गोजानावसो न'निफ्राय, नैबे लामाजों थांनांगौ आरोना. थांबाय थानोसै, नायलांबाय थादो. स' गाइस, दिनै जोंना खानाया माने होजोंनो जागोन आरोना, होजोंनो बेरा होनाय मानाय इयावनो माने जागोन आरो, जों होजोंनो संगोन. स' नोंथांमोननो शेयार खालामबाय थागोन, नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय. एकदम हेभि अमा बेदर लाबोखाबाय, संनानै जानोसै आरोना. दिनै माने एकदम न'नि खामानिबो जागोन लोगोसे पिकनिकबो जागोन बायदि आरोना गाइस. स' नोंथांमोना नायलांबाय था, एकदम असमनो बरिया जागोन. hour later. So guys, finally दा जों खामानि मावबाय, मावनानै दा जानो जिरायबाय आरोना. खामानि मावनायाव भिडिअ रेकर्ड खालामबाय थानो टाइम थोआसै, टाइम गैया, खामानि मावनांगौ, बेस्थ'. दा जोङो जानो थाखाय एकदम रेडि खालामजोब्बायानो. नै ओंखाम संदों, बेयाव बेदर संदों, ओमफ्राय जाय ओंखाम ओंख्रि रानलाजोब्बाय, नै आंनानै लाबाय. स' गाइस, टेस्टि जानोसै जोङो दिनै थालिर बिलाइयावसो जागोन आरोना. लाबाय, नैजा दं आब्राम, नै बिथाङाबो जानो थाखाय रेडि. नैजा दङ नै ओंख्रिया होफैहांबाय. स' गाइस, जाबाय थानोसै, नायलांबाय थादो. लाबोदो नै बेदरा. वाव गाइस, बयल. नै गाइस, wow guys, wow. Betul na? Boria? Ek lembar.
Này guys, ফুলকপি, ফুলকপি, আলু, বিলাহী, মটর, এবং আমার বেতর, মেওয়া, আর বিলাহী. So guys, kami mau pesannya tuh video kelana ya sih. Kem lah kaman sih ya. Mau bayar nabe lah kayak gas dong. Dakan sih terus tanah neng kamsa kan nani. Oh, nang nana lama cak. Hello guys. Hello guys. Tadi yang mau. Mau. Kamani mau. Kami mau. Wow. Nah, semua angkut di takang kam dan yang. Baba. Nah, semua. Iya. Oh, con lần. Hey guys, xin lại. À cái chứ. Hey. Hơn đây. Apa nama? Takang zadeng. Betul nama bukan nama? Nengla. Engkam mengkri. Di mana nengla? Ini negara kawa yummy nah. Boria. Boria. So guys, datang zakang bayi engkam ko. Ekdom goy kene, ekdom boria, anu kenal lah bayi ko, ekdom gus kau lah. Nose design sih, nose res kalam sih. Mà bé ra cái khai thế na, nó bé ra cái nó đứng này, mình mới sẽ ra vậy, để khai nhân này hẹp khá bấy người không, nó lằng nó này nó với dây lo, khá này hiện thế nó, con gái này, ok này. Angni bagan abiar na. Bara nunga deng le malu se mendeng. Arai rak lo se. Bara mana ke? Be kono mana ya? Bera hono fai dengar dene. Oke ya, da musuh akan ini sih jawai. Musuh bur ma hapna ne. Goi ko ja je ko no. Der kona nai nunga. Betul gidi hanjar na, ada nih jadong mau sih pisan aja, nih bisa, agar belajar dong guys man, dan nanggo doh, time dat pakai, tapi gue dan gayanya apa para ya, saratin bigal usah gay dong, lihat dah, mudah-mudahan yang ber, pas saya bosan new now. Korupsi sih asin nana. क्या बोला तूने? So guys, दा जोङो बैग्रि लानो थांनो नागिरदों आरोना बै खाथियावनो दङ बैग्रि बिराद गोदैखा जाबाथाय माने जाबाय थाथावथाव नांखायो आरोना गाइसमोन स' बेखौ जाहानो थांनो नागिरदों आरोना स' नोंथांमोना नायलायबाय था आरो गाइस नैबे आंनि फार्म हाउस आरोना नै माने बे बारियाव फैयोबा आङो बे फार्म हाउसावनो जिरायो आरोना ओंखाम ओंख्रि संना जायो बेबायदि आरो गाइसमोन स' गाइस नायलांबाय थादों नोंथांमोना आं दा बैग्रि लानो थांसै एकदम गोमोनथार जारौ लायो आरो स' गाइस चलो लेट्स गो फाइनालि आं दा मोनफैबाय नै बैग्रि दंफां गुदियाव जाय बैग्रि खागासिनो दं नै Jadi gomen-gomentar guys man, एकदम नै सान्दुङा जोंख्लाबलायदोंलै guys, wow, guys, smell एकदम गोमोन गोथाव, so guys नैबे जानाय बेसरबारि समायना रमायना नायनो हागोन नै गाइस नै
नुबाय एकदम बैग्रि माबा बेसर बारि स' गाइस दा बैग्रिखौ हानगासिनो दं बिसोरो आं दा नैयाव जिरायनानै सायनायाव जिरायनानै आराम दङ आरो नै बैग्रिया गोथांबो दं गोमोनबो दं एकदम नोगोद मानसि लांफैयो गाइसमोन बिराद टेस्टिखा नालाय बैग्रिया माने मानसियानो जोबा लांफैनाया एकदम जोबलायलायबाय बैग्रिया दंफाङाव लांफैनो आरो गाइसनि गोलैनायफोरा नै गोथांफोरा एकदम ओरैनो लस खालामजोबो बिसोरो नै रानि खन्दोनि गोलैजोब्बाय नै गाइस आरो नै वाह yalla so guys बैग्रि एसे खनदोंमोन so guys नै मनासे जाखाबाय आरो दुन्दियाबो खावना लाबोबाय मालायनि बारिनिफ्राय दा बैग्रिजों जानो so guys दा जोङो बेरा दुमनो होनना फैबाय आरो नै बागान सिङाव जाय नै ब्रादार आब्रामा माने फुरना बेराखौ बुखुगासिनो दं आरोना बेखौ बुखुनानै जों दा गोदान लागायगोन बेयाव नैजाय लागायजोबगोन आरोना स' गाइस गरमथार एकदम सान्दुंआ थिं-थिंथार गोलोमफुजोबलायलायबाय स' नोंथाङा नायलांबाय था नै एकदम हाग्राबारि जाना दंथारो देरख'वाखै इजा ओरै बानायजोबनांगौ जेवराया स' गाइस फाइनालि दा जोङो बेराखौ हेबगासिनो दं आरोना हेबखाङाखै दाबो नै बेफोरखौ लागायदों ओरैनो लागायबोबाय थ' दाबो जोबाखै आरोना मोनाबिलि जालायलायबाय दा 3टा बाजिबाय मावनो हाला मेंबाय ओमफ्राय दुगैनांगौ मानांगौ ना बेनिखायनो थांसै गाबोन मावफैलायनोसैलाय दिनै हाजोबासैलै बुरजाथारना बेनिखायनो हायासै नै ओरै बैनिफ्राय होबोबाय बै जौनिफ्रायनो ओरै होबोदों आरोना गाइसजों नै बेजों ओरै होलांजोब्बाय आरोना ओरै होलांजोब्बाय ओरै होलांजोब्बाय नै बेसेबां होबाय आरोना दा ओरै थांबावनांसो नै दाबो एकदम ओमफ्राय नैसे ओरै दं आरो दा दंबावो एकदम बै सिमासिम हैनांगौ आरोना एकदम बहुत गोजान सिमासिम हैलांनांगौ ओरै होलांजोबनांगौ स' बे गाबोनसो जालायसिगोन आरोना दिनै जानाय नंला स' गाइस दा जों फाइनालि खामानिखौ सुटि खालामबाय आरोना जों थांसै ओमफ्राय नैबे जाय गाज्रि एकदम बेस्ट बुस्थुफोरखौ माने थिखोबाय थेलायाव लाना थांसै न'आव अर सायनो दा जिबायदि थान्दा जागासिनो दंना गाइसमोन एकदम अर सायनाया एकदम माने मेन्डेटरि आरोना सायथारनांगौ स' गाइस दिनै भिडिअ एसांनोमोन नोंथांमोना नायना मोजां मोनदोंब्ला अननानै भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो बेल आइकनखौबो अन खालामना लादो जाहाथे आं जेब्लानो गोदान भिडिअ लाबोगोन अब्लानो बे गोदान भिडिअनि फार्स्ट नटिफिकेसनखौ जेन नोंथांमोना मोननो हायो स' गाइस नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय